खुलुमबाय बयनिसिमबो आं दिनै बे भिडिअखौहाय माखासे मानसिफोरनि कुइसन खालामनाय एबा माने शक जानायनि थाखाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम क्लियार खालामनो थाखाय आरोबाव खनसे फिन भिडिअआव फैफिननाय जालायबाय। ओमफ्रायो दिनै माने मानसिफ्रा सानदों आरोना जोंना एनिथिं मिस नोंथाङाबो सानदों आरो माखासे मानसियाबो सानदों जे बे फैसाया बोरै हाबथावथाव बेबायदि होननानै बुंदों, बे 2 लाख फैसाया बोरै हाबथावथाव बेबायदि होननानै बुंदों। बिनि थाखायनो दा बिसोरो भिडिअनि गेजेरजों फोरमायदों आरो ओमफ्राय दा आंबो बे बिनि प्रुफखौ लाबोनो थाखाय आंबो बे भिडिअखौ दिनै लानाय जाबाय। स' नोंथांमोना नायनो हागोन आरोना बे फैसाया आंनि नंमारगौ नंमारा। बुंदोंदि जोंना एनिथिं मिस नोंथाङा बुंदोंदि बे सोरनि एकाउन्ट सोरनि नाम बेबायदि होननानै बे भिडिअनि गेजेरजों बुंदोंमोन। बेखौनो दा आङो खोन्थानोसै आरो नोंथांमोननोहाय बे सोरनि एकाउन्ट मार ओमफ्राय सोरनि नामाव मार बेखौ खोन्थानोसै। आं दि स्क्रिनाव होदोंमोन जे बे फैसाया एकाउन्ट नाम्बारबो सिनाया नालाय